बयखौबो आरोबाव गोदान भिडिअ थ' दिनै जोंनिया निउ इयारनि गामियैनो पार्टि जादों आरोना गामियैनो पस्ट जादों थ' बेयावनो जों बे समाव आं थांनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो माबादि निउ इयारनि पार्टि गामियैनो खौसे बयबो ना नायलांबाय था। निउ इयारनिया जानाया अमा बेदर थाइगिर अनला आरो बिथिं दाउ बेदरनि लागाव मोनजालायसिनो आरोना निउ इयारनि पार्टि निउ इयार हेपि निउ इयार नै थोरसि लाबाय जाग्राफोरा ओंखाम बेदर नेदों नै गासिबो ओंखाम बेदर अनला नै गारबाजों होथिदों नै बे जानो बिफायदों बिमानियाव नायलाय नै बेबो लिपस्टिक लाखालायदों हनै दिस लाखाजोब्बाय नै जासिगोन बिसोरो दे जादो हा बिसोरबो नेदों बिदिनो माबा लाखुमालायदों नै दिस प्लेट बेहा प्लेटआ बेलेग पान्डेया उनथिं नेखुमादों नै बिथिंबो फुरायाबो आरो बिथिं अमा रानबाय नै बेदरा रानलांबाय आरोना नै रानग्राफोरानि मोनजालायसिनो आरोना गोदान बोसोरनि बेदर गोदाननि गोथाव जादों गुमै थाइगिर अनलाखौ लोंनो बिराद गोथाव मोनथारदों बस उदैयाबो साफा जागोन ना थाइगिर अनला गोथाव मोनथारदोंनो थाइगिर अनलाखौ आरो नै बिथिं दाङरिया थाइगिर बिगाब नामायलायदों नाहेन होनो अनला ओइ बस बरिया बेफोरबायदि फ्रेस जानांगौ आरोना नेचारेल मैगं ना मा बुङो लेंग्रो बस पुरा नेचारेल आरोना बेफोरसो नायलाय बिना जासिदों बिमानियाव लानाय जाबाय जानाय जासिगोन जुलियाबो लाबाय दे जादे निउ इयारनि गोदान बोसोरनि बेस्राबो बिफा फिसाला जि रानदों दिस प्लेट सेंग्राफोरा जाथों बस जागासिनो बेसेरा उखैबायमोनदां सेंग्राफोरा गोगोम जाथारदों नै अमा बेदरदों जुमब्लुनोबो होलाय जुमब्लु बस लागाव बरियानि पान्डे अनला मोनाखै र' नै जोब्बाय जाखांबायानो होनदो रानखांबाय गोदान बोसोरनि बेदर ओंखाम लागाव निउ इयारनि लास्ट पार्टि मोसानायनि दिनै रंजा बाजा बयबो गोदान बोसोरखौ बरायबाय आरोना मोसानायनि गेजेरजों रंजा बयबो रंजा लागाव रंजा बयबो मोसा लागाव जानाव मोसाखांबाय दायो बेलेगथिं थांनांसिगोन आरोना मोसाहैनांसिगोन हराव मोसाबाय रंजाबाय निउ इयारनि दा फुं जाबाय आरोना एसे सिखारनायाबो एसे लेट जालायबाय आरोना नै दा अर सायगासिनो दसे नै हिनजावाबो खाथियावनो दङ गोजांसोयो जोंनिथिं गोजांसोयो हाजो खाथि गोजांखागोन ना मा बुंनो ना थ' नोंथांमोनाबो रंजाबाय बाजाबाय जानो हागौ ना पार्टि खालामबाय जानो हागौ ना स' गोदान बोसोरनि नामाव इन्टारेस्ट खालामबाय जानो हागौ ना गोजाम बोसोरखौ बारहोनो हानायखाय थ' बयनिसिमबो हेपि निउ इयार थ' चेनेलखौ साबसक्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव नोंथांमोना जायफोरा नायदों थ' जों भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव जों लोगो मोनलायबावगोन थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर लाइक साबसक्राइब शेयार खालामनो दाबाव थ' बाय